बाजैया जोबोद सिरियास कन्डिशनाव दङ बिनि हालोदा दा जोबोद गाज्रि दङ अन्नानै प्लिज डक्टर आंनि बाजैखौ थाबैनो हामहोदो हे इसोर नाहरदो आंनि बिहामजोखौ नाहरदो इसोर डक्टर बाबु आंनि बिहामजोखौ जेने तेनेबाबो थाबैनो फाहामदो आंनि फिसालाया फैगासिनो दङ आंनि फिसाला गिदिरा बियो दा अफिसावसो दंहैयोमोन फैनो हाथ'वाखै लामाया गोजानखाय अन्नानै आंनि बिहामजोखौ थाबैनो फाहामनो नाजादो डक्टर बाबु आं नोंखौ आखाइ खबजोबनानै बुङो डक्टर बाबु अन्नानै थाबैनो फाहामदो बियो दा जोबोद लोरबां जानानै दङ सानायजोंनो थानो हायासै खोमा डक्टर बाबु अन्नानै थाबैनो फाहामनो नाजादो नाथाय जोङो फिसायनि सिगनेचार नङाब्ला जोङो केसखौ आखायाव लानो हाया नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां थाबैनो बिनि फिसायखौ लेंहरनो नाजादो डक्टर बाबु नोंथाङा जा बुंदों जों आदाखौ थाबैनो लिंहरखाबाय नाथाय लामा गोजाननि थाखाय बियो दाबोनो सफैयाखै नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा आदाया सफैगोन नोङो खालि बाजैखौल' नायग्रोदो डक्टर अन्नानै आंनि आर'जखौ खोनासंदो बिहामजोआ होख्रावगासिनो दङ सानायजों थानो हायाखै बियो अन्नानै बेखौ थाबैनो फाहामनानै होदो आंनि फिसाला गिदिरा फैगासिनो दङ होनखाबाय मानो बुजिया नोंसोरो हा बेसेबां गाज्रि कन्डिशनाव दङ दा बेबायदि ओरैनो थाबाय थागोन नामा अके मादै रिलेक्स आं खामानिखौ मावहैनोसै नाथाय नोंथांनि फिसाला गिदिरा फैयोब्ला थाबैनो सिगनेचारखौ होनो दाबावथों दे बिदिब्ला नोंसोर जिरायथ'दो आं खामानिखौ मावहैनोसै जागोन डक्टर बाबु आंनि फिसाला गिदिरा फैयोब्ला आङो मा खालामनांगौ खालामहोजोबगोन नोङो अन्नानै आंनि बिहामजोखौ थाबैनो फाहामदो मानोना बियो सानायजों थानो हायाखै होख्रावगासिनो दङ अन्नानै थाबैनो नायदो नोङो जागोन दे नोंसोर जिरायथ'दो अके डक्टर जों बावनो जिरायनानै दङ बाबा नोंनाखौ खनसे फन खालामहरबावनाय बबेसिम सफैखो मानो एसे गोबाव खालामखो दाबो सफैलाया जागोन आयै आं फन खालामहरगासिनो दं र' नों गुबै अट'माबो दाबो सफैया लामाफ्रावसो गारिफ्रा खम नामा सिन्था खालामनाङा आयै गुमैयाथ' फैखागोन आयै लिंसार हायनाया मारै दङ हायनाया जाबायसो मानो इसिबां मेंबोखो नोंलाय गुमै मानो इसिबां हांथोनो मा जादों नोंहा खारै फैनानै मेंनाया हाथाला आं आगै आयै गारिखौनो मोनबोआखै आं गंसेबो बन्द'जोब खारै फैनानै जि मेंबाय आङो रावबो लाबोफाया आंखौ गावनि गारिफोरजों फैनायाव हेल्प बिदोंब्लाबो रावबो लाबोफायैखायनो खारै फैनानै मेंनायासो हाथाला आङो हायनाया मारै दङ आयै हायनाया गुमै नोङो बिराद मेंबाय आं दै लायनो नोंबो जिरायथ' दे थां बाबा दै लायना होफैथां बथलसे गुमै जिरायथ' दे आं दै लायना फैग्रोनि आयै हायनाया मारै दङ खोन्थाया मानो आयै जावैसो गौथम हायनाखौ जोङो बिमा फिसा लाबोनानै डक्टरजों रायलायना डिलिभारि रुमाव लांबाय बिसोरो जोंखौ बावनो नेथ'नो थिनदो नाथाय आयै बोरै बेबायदि जाखो हठाथखिनो माथो हायनाया दाख्लै फन खालामनायाव आङो साननैसो सम दंबावो होननानै खोन्थाहरदोंमोन नंगौ जावैसो गौथम खायसे डिलिभारिफोरा समनि सिगां जायो आरो खायसे डिलिभारिफोरा समनि उनाव साननै सानथाम लेट जायो आरो दा जोंनि हायनाया समनि साननै सानथाम सिगां जाबाय बाथ्राखौ खोनानानै आयै थानो हायासै ओंखाम जानायखौनो दोनथ'नानै हाखु दाखु गस्ला गानना खारबोबाय आङो साइकेलाबो गाज्रि जानानैसो दङ पामचार जाना दङ न' खाथिनि साइकेलखौ बिबाय आङो हरा मालाय कर'ना जागोन माबा जागोन आं दान्दा फैफागोन होननानैनो हरा जि हाखु दाखु सान्दुं गोसायाव खारै फैबाय आङो लामा ससेयाव सोरबा बाइकजों फैबाय थानायखौ नुनानै लाखिबाय आङो लाबोफाया बिसोरबो गिनानैनो उफाय गैया आयै गारि मोनैयाव खारैनो फैथारनांबाय आङो माथो खालामबावनो जावैसो गौथम बोथोरानो बेबायदिनो जाबायबा रावबो रावखौबो सहायहोनो हालायलायला ओंखारबोनो हालायलायला जों गावनो जेरावखि थाङा मानो जेरावखि जेखि जाया मानो गावखौनो नायनांसिगोन नंगौ आयै माथो खालामबावनो खैफोद आफोदा जाबोला रावबो मानसिफ्रानो फैनानै आयौ होनफैनाय खोथायानो गैला बयबो मालाय गावबागाव गोजासै बैनियालाय आयै सफैयाखै नामा दाबो फन खालामहरदोंमोन आंखौ बैनियाबो फन खालामहरदोंमोन थाबैनो फै होनना जानो मानो एसे गोबाव जाखोथाय दाबो सफैया अफिसाव थांदोंमोन मानसिया दहायनो बिहामजोखौ लाबोयैनि सिगांनो फन खालामनानै खोन्थाहरदोंमोन लिंसारानो ओमफ्राय ओंखारबोनोसै होनना बुंदोंमोन माथो दाबो सफैदिया ना बेबो गारिफोरसो मोनबायाखै नामा न'नि गारि लांखादों माथो बेलाय थाब फैनांसिगौथ' माथो ट्राफिकफोरसो जादों नामा अन्नानै आंखौ थांनो होदो दिनै सानसेखौ सार आंनि हिन्जावा डिलिभारि केसाव गोग्लैनानै दङ
अन्नानै आंखौ दिनै सानसेखौ दिनैब्लाबो सुटि होनानै आंखौ थांहोदो सार नेक्स्ट टाइमाव आङो बिनिख्रुइ बांसिन नों जेरै थिनो एरैनो खामानिखौ मावगोन आङो अन्नानै आंखौ दिनै सानसेखौ सुटि होबावदो सार मिस्टार राकेब आं सुटिखौ नोंनो होनो हानाय नङा नोंथाङा मा सानो सान नाथाय खामानिया गोबां गोग्लैसोनानै दङ नोंथांमोननि बेफोरबायदि सुटि लाबाय थानायावनो जोंनि अफिसनि माखासे खामानिफोरा ओरैनो पेन्डिं जागासिनो दङ हानाय नङा आङो नोंनो सुटि होनो नोंथाङा मा खालाम थांनाय बैसागुआवबो नोङो गोबां मानि सुटि लाबाय आरो दाबो नोङो एसे गोबाव सुटि बिबावदों सप्ता खननै गाहाम सुटि आं होनो हानाय नङा नाथाय सार आं बे सुटिखौ ओरैनो लायाखैमोन आंनि हिन्जावनि देहाया जोबोद सिरियास कन्डिसनाव दङमोन बिनि थाखायसो आं सुटिखौ लादोंमोन न'आवबो रावबो नायग्रा गैया आइयाबो हास्लाबा बिनि थाखायनो आङो आंनि हिन्जावखौ जोथोन लानो थाखाय बे सुटिखौ लादोंमोन सार अन्नानै दिनै सानसेखौ आंनो होबावदो नों सप्ता खननैनि सुटि आं लिभ एप्लाइ खालामनायखौ एक्सेप्ट खालामाबाबो आंनि दिनै सानसेनि सुटिखौ नों अन्नानै होबावदो सार हानाय नङा मिस्टार राकेब नोङो जुदि थांनो गोसोब्ला खामानिखौ फोजोबनानै थां आरो थांनो गोसो गैयाब्ला खामानि माव आं बेबायदि सुटि होबाय थानो हाया नाथाय सार नोंथाङाबो एसे बुजिनांगोन आंनि हिन्जावआ माबे कन्डिसनाव दङ बियो दा डेलिभारि केसाव दङ आं गैयाब्ला बियो मा जागोन नों बेखौ एसे सानना नाय नोंथाङाबोथ' न'खर फेमिलि दङ बिसि फिसा दङ नोंथाङाबोथ' बुजिगौ नोंथां नङाब्ला मा जायो फेमिलिफोरा अन्नानै सार दिनै सानसेखौ होबावदो आंनो नोंसोरबायदि मानसिफोरा बेफोरबायदिनो गोदै रावजों बुरखाबाय थायोलै जोंखौ नोंसोरनि खोथाफोरखौनो जोङो नंगौ साननानै सुटि होयो नाथाय नोंसोरो थगायोसो प्लिज लिभ मी एलन आं नोंथांनो सुटि होनो हानाय नङा जुदि नोंथाङा खामानि मावनो गोसो दङब्ला खामानिखौ फोजोबनानै थां आरो खामानि मावनो गोसो गैयाब्ला थांनो हागोन मा होनदों नोङो सार नोंखौ आं रेसपेक्ट होयो गावनि बस होननानै नोंखौ आङो मान सनमान होयो नाथाय नोङो सासे गिदिर जानानै दिनै जोंबायदि मानसिनि दुखुखौ बुजियाखै जोंनि गोसोआव माबायदि दुखुनि अर जोंब्लावगासिनो दङ नों माबोरै नुनो सोरगो सा थानानै सार आरो भारमेट जा नोंनि खामानि नाङा आंनो नोंनि खामानिखौ मावा आङो दिनैनिफ्राय नोंनि अफिसाव खामानि नोंनि खामानिनिख्रुइ देरसिन आंनि हिन्जावनि जिउआ देरसिन मोनथिबाय नोंनि खामानिनिख्रुइ मस्ट इम्परटेन्ट आंनि हिन्जावनि जिउआ आंनि हिन्जावखौ आं जेरैखि जायाब्लाबो फाहामगोन आरो बेजों आं थांगोन दानो नाङा आङो नोंनि खामानिखौ गेट लस थांसै आङो दिनैनिफ्राय नोंनि अफिसाव आगानबो होआ आङो थां नोंसोरबायदि मानसिफ्रा जोंनि अफिसाव खामानि मावनो समाया गेट आउट Sister, excuse me, sister. Yes? Sister, हायना नामनि डिलिभारि पेसेन्टखौ अबेथिं दोनदों? नोङो बिनि मा जायो? आं हायनानि हासबेन्ड सिस्टार बियो आंनि हिन्जाव बियो डिलिभारिमोन बेखौ आइमोनहा लाबोदोंमोन अन्नानै प्लिज खोन्थादो आंनो थाबैनो बेखौ अबेथिं दोनदों आरो अबे रुम नाम्बाराव दोनदों आच्छा नोंहा फर्म फिलआपआव सिगनेचार खालामनांगौ दङमोन नोंथाङा बे सिगनेचारखौ खालामनानै नैबे थांनाय लामाथिंजाय लेफ्ट हाबनानै 507 रुम नाम्बाराव दङ Okay sister thank you You welcome सफैबाय नोङो माने एसे गोबाव खालामनाय बिहामजोखौ लांबाय सिङाव जि अन्थाव बाथाव अना खाना जि गाबदों आयै मा बुंबावगोन आङो उनावहाय खोन्थानोसै आङो दा हायनाया माबोरै दङ आं बेखौ नायनो हागोन ना आयै हायनाखौ डक्टरफोरा सिङाव लांबाय डिलिभारि खालामसिगोन डक्टरफोरा नों गैयाब्ला सिङाव लाङा होननानै बुंदोंमोन फिसायनि सिगनेचार नङाब्ला जोङो जेबो खामानि मावा होननानै बुंदोंमोन नाथाय इसे अन्थाव बाथाव गाबख्रावबाय थानायखौ नायनो हायाखै जोङो नेनोबो हाला समबो गैला मा खालामबावगोन हाजासे डक्टरखौ रिकुवेस्ट खालामबाय जोङो बिमा फिसा सानैजों नोंसोरबो थाबबो सफैया मा खालामगोन मा मागोन जि दुखु नांबाय गोसोआनो बिहामजोनि गाबनायखौ खोनानानै थानो हायाखै आङो थानो हायैयाव डक्टरखौ आथिं खुलुम आखाइ खबजब बुंनानैसो डक्टरा उनावहाय मानिबाय आयै गाबनाङा आयै बारा इसेबां सिन्था दा खालामसै हायनाया मोजाङैनो मोजां हामगोन हे इसोर आफा बोराइ बाथौ आंनि बिहामजोखौ मोजाङै मोजां फाहामहरदो आगै हायनानि हालोदखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांदों हे इसोर आफा बोराइ बाथौ मोजाङै मोजां फाहामहरदो
आंनि आगै हायनाखौ। आयु फिसौआ गाबदो। फैनाय खोनादोंना? आंखौ खोनादोंना फैनाय? औ गुमै खोनादोंना गुमै आंनि फिसाया माबायदि गाबदो खोनादोंना गुमै माबायदि गाबदो आयै लिंसार नोङो आदै जाबाय आयै नोङो आबै जाबाय आरो गुमै नोङो आमाय जाबाय। आयै फिसौलाय डक्टरा दाबो ओंखारबोआ जि गाबगासिनो। मिस्टार राकेब येस डक्टर हायनाया मोजाङैनो दङ ना? कंग्रेचुलेसन मिस्टार राकेब फिसाजो मोनबाय। मा डक्टर आं फिसाजो मोनबाय? थेंक इउ डक्टर थेंक इउ स' माच। मिस्टार राकेब सिन्था खालामनांगौनि जेबो बाथ्रा गैया। नोंथांमोना हायनाखौ 5-6 घन्टानि उनावनो लांनो हासिगोन। अके डक्टर दा जोङो बेखौ नायहैनो हागोन ना? येस राकेब नायहैनो हागोन। अके डक्टर थेंक इउ।